ভিডিও সানাম দা মানো জরা মানখাই কিসা রিপ্লাই রিগাদি আর্জেন্ট হিনি সাকা তারপরে বসাও রিউই মানো হিनै এরপরে আংতেছে সাকা হামবাই রিপ্লাই রিমা বাগৈ বসাও হিनै এরপরে আংসংকা আংসাকা দল आंनो कयेकटा क्वेश्चन सोंनाय नोंकिसा जरा रिउई आनो आन्सार रेडि हिनै बसाका दखाय हिनै एरपरे आंसंका निनि रियल नेम तामोसा दल हिनै बसाव दुमाली चरखे रियां हिनै एरपरे आंतेसे संका हिनके निनि निक नेम खाय हिनै बसाव निक नेम हिनकाय काकुमा हिनै हिनके आंतेसे संका निनि हाइट के बसुकसा दल हिनै हिनके बसाव 5.2 फीट हिनै तारपरे आंतेसे संका हिनके निनि वेट खाय वेट माने बिनि हिलिक माने बसुक हिनै संका बसाव 50 kg हिनै 50 kg हिनै आंसाका आकन दल हिनै आंतेसे संका दल नों ख्रिस्टान दाना हिन्दू हिनै बसाव ख्रिस्टान हिनै एरपरे आंतेसे संका हिनके दल निनि डेट ऑफ बर्थ खाय बसुक हिनै संका निनि आसायमानि खाय बसुक हिनै बसाव 26 तारिख 4 मार्च 2005 हिनै अबंखा 26 तारिख एप्रिल 2005 एरपरे आंतेसे संका ताबुं निनि एस बुसुकसा दल हिनै संका बसाव 16 प्लस हिनै तारपरे आंतेसे संका निनि पाराखाय बरसा दल हिनै बसाव दासदा कांचनपुर हिनै गां अ हिनै साका तारपरे आंतेसे संका हिनके नों ताबुं परिरा टं दल हिनै बसाव इन हिनै एरपरे बुसुक क्लास हिनै संका बसाव 10 हाइपना कोरोनानि बागै अब आं कामके सावरो सारागे हानै साव माने कोरोना टाइम बागै बाक्सा पास आइनो रखै रह जाग्रनो बसाकना एरपरे आकन ककरी दल हिनै साका आं एरपरे बो स्कुल परिसा हिनै संका बसाव पारानि स्कुल न हिनै आकन हिनै साका आंतेसे संका निनि मुसुं मा सामुं रखाय तामो रक्सा दल माने निनि लाइबो नों तामो ना मुसुं हिनै संका बसाव इको डान्सार ताइ यूट्यूबर रक एक्टिंग रक हिनै साव ब डान्सार यूट्यूबर रक ना मुसुं जाखो ताइ दल रक बायब रक नरक सावै माना बिनि यूट्यूब चैनल बो टंगो काकुमा मेसका ऑफिशियल हिनै नरक थांगै सब्सक्राइब खालायदि एबा आं डिस्क्रिप्शन लिंक दिउइ रुवाना तारपरे आंतेसे संका आकन दल निनि मुसुं मा सफल उंदि हिनै साका आं बसाव हामबाय दल हिनै तारपरे आंते संका दल निनि फेवरेट फूड के तामोसा दल हिनै संका बसाव गोबां मानो टंगो हिनै हाइफनो कि काइसा सादि जतनि हामजामा हिनै साका ब मोमो हिनै साव एरपरे आंतेसे संका आकन निनि फेवरेट कलर खाय हिनै बसाव रेड ब्लैक एंड ब्लू हिनै आकन दल हिनै साका आंतेसे संका दल निनि बिएफ खाय टंगो दासा हिनै हिनके बर साका हाइफनो बायाब सं आं अबनो सोशल मीडिया ओ शेयर खालिया तामनि हिनके ताबुनि जरा रग अब हायरनो शेयर खायतो या नर जतनो सावै मानो हिनके नर जरिसो सायमाना मुजों खांगा बिनि बिएफ टंगो दा करे नर कमेन्ट बक्स कमेन्ट खायबेदि आं सावै रुवाना तारपरे आं साका आकन दल हामबाय दल ननो बेलायखेनो आनो टाइम रिमानि बागै गाहाम तंदि निनि जे मुजों माने सफल उंदि हिनै साका एरपरे ननो नोंबो दल हिनै सावबो आसकेनो आं एसएमएस मुथारिका ताइ कुनो एसएमएस खायना करिखा आबनि बागै बायाब सं आं खा खलायो नरो काकुमा रियांनि लाइफस्टाइल सावै मांखना हिनै आं ताइसा नरनो सावै खनारिवनो शर्ट खाये बिनि रियल नेम हिनकाय दुमाली चरखे रियां निक नेम हिनकाय काकुमा बिनि हाइट लग मानि हिनकाय 5.2 फीट बिनि वेट एबा हिलिंग मानि हिनकाय 50 kg बने रिलिजियन ख्रिस्टान बिनि आसाय मानि डेट 27 तारिख 4 मार्च 2005 ताबो प्रेजेंट एज 16 प्लस उंजाक बिनि पारानि बुमुं हिनकाय दासदा कांचनपुर ब 10 क्लास परि तंगो ताइ ब पारानि स्कुल न परि तंगो बिनि हबिस एबा बिनि हामजां माने बिनि मुजुं मानि सामुं रो हिनकाय डान्सार यूट्यूबर एक्टिंग रोनो बो बेलेखनो साजागो इनकाय बिनि फेवरेट फूड मोमो बिनि हामजां मानि कलर रेड ब्लैक एंड ब्लू आबरक न इनकाय तिनि बागै आसुनो बायाब रक मालाय फिनै कताल भिडियो ताइ कुबोनि बरकनि लाइफस्टाइल भिडियो न टुबुय इनकाय पाइथागो बायाब सं नरक जरिसाव काकुमा रियां बाय गोरोंगै टंना मुजुंगो हिनकाय आं डिस्क्रिप्शन बिनि इंस्टाग्राम नि लिंक ताइ बिनि यूट्यूब चैनल नि लिंक न रिउइ रुवाना नरक थांगै फॉलो खालायदि बिनि यूट्यूब चैनल नबो नायलायदि हामबाय बायाब सं नरक न बेलायखैनो